Welcome to back my Hidaputi Dimari blog channel. Hidaputi Dimari blog channelaव नोंथांमोनखौ आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय आरो आं दिनै माने गावनो दोंसे मेथाइ लिरदों आरो गावनो रोजाबगोन होननानै आङो साननानै लिरनाय जादों आरो बे मेथाइआ ओरैबायदि जादों सासे उन्दै बैसोनि हिनजावसा आरो हौवासाया खम बैसोआवनो हाबा जादोंमोन। हौवाखौ जिबौआ सौथारबाय ओमफ्राय हिनजावा थालांबाय। होमबाबो हिनजावा हाबा जाफिनबाय दे जेबो नंला जायखिजाया ओमफ्राय होमबाबो दुखु थाबाय आरो संसार जानो बेखौनो ओमफ्राय बेबाबो आं रोजाबनायखाय बाहाय फाग्लासो होननानै रोजाबनांसिगोन आरो लिरनाया जादोंना जायाखै दाहाय कमेन्टआव हरबानो जाबाय। आं गावनो रोजाबगोन नालाय गोरोन्थिबो जानो हागौ निमाहा हो जायखिजाया गोरोन्थि जायोबा। फिसाइखौ माने जिबौआ सौनानै बुथारबाय आरो ओमफ्राय बिसियाथ' गोसथोनानै हाबा जानाय नालाय संसार जानो आद्रा थाबाय। ओमफ्राय मेथाइखौ जागायनोसै आं दहायसो लिरदोंमोन मेथाइआबो जादोंना जायाखैथाय स्टार्ट खालामसै र' फिसालानावबो सोंनांगौ गिदिर गिदिर। बावनो हाया सना नोंनि बुंनाय रावफोरखौ बुरखाय जाया माथो आंनि बावलि गोसोआ सरि फाग्ला गोसोआ बे माने हौवाया थैबाय नालाय बेखौ लिरनायाव ओरै एसे माबा जादों। बावनो हाया सना नोंनि बुंनाय रावफोरखौ बुरखाय जाया माथो आंनि फाग्ला गोसोआ अननाय जोंनि नंखाय नङामोन मोजां मोननाया जोंनि ओरैनो नङामोन अननाय जोंनि नंखाय नङामोन मोजां मोननाया जोंनि ओरैनो नङामोन बारनाय बिबारा लरहायलांबोला जरानि दाउआ हारसिं जाबोला सोरनो फोरमायगोन दुखु दाहा माने जरानि दाउआ मासे थैना थांबाय नालाय सोरनो फोरमायबावो बेफोरबायदि जादों। अननाय जोंनि बेसे गोथारमोन मोजां मोननाया जोंनि ओरैनो नङामोन मेथाइआबो दासो लिरनाय गोरोन्थि जायोबा निमाहा हो। ओमफ्राय नै लाइक आरो शेयार खालामनायखौ बावथारनाङा बेखौ होबानो जाबाय एकदम थिखिनि भिडिअ'आलागै हानायालाय रलै जोबथ'वाखै एसे रायज्लायबावनांगौ। जेबो नङा आं दासो लिरदोंमोन सुरखौबो आंनो बानायदों गोरोन्थि जादोंबा निमाहा हो आं बेखौ नायगासिनो ओमफ्राय माबाखौ रेकर्डिंखौ जुदि खालामनांगौबा सप्तासेनि उनाव खालामनाय जागोन आरो स्टुडिअ नोंथांमोना कमेन्ट खालामोबा आङो बे मेथाइखौ गावनो लिरनानै गावनो रोजाबगोन आरो जुदि मोजां मोनदोंबाथाय लाइक एन्ड शेयार नामा गासैखौबो थुदला